दे जागोन एसे हा जेसि नार्जारि लोगोफोर जेसि बिराद मानसि बैसागोबो जागोन गासिबो जागोन आंखौ खंग्रोनि बेनि उनाव मोनफा मोनफा होलांनोसै खनसेथ' हायाना दे बेयावथ' साउथ फिल्मनि एक्टर एक्ट्रेस गैला जाहैबाय बर' फिल्मनि एक्टर एक्ट्रेससो गासिबो ना नंगौ दा बाक्सानि एक्टरसो बेयाव गासिबो नंगौ ना खिन्थु एक्ट्रेसा गैया दा एक्ट्रेसा सोरजोंबा किडनेप खालामजाबायना नंगौ ओंखायनो गैया हनै एक्ट्रेसफोर बाक्सा एक्टरफोरखौ नुबाय जागासिनो मेला बर'फोरनि एक्टर दङ एक्ट्रेसा सोर मिथिगौ बैयाव गेजेराव जिरायनाय बाजैमोन आबैमोन मादैमोनासो एक्ट्रेस बिसोरसो एक्ट्रेससिन दाबो बुरियाव बिसोर साइज दाबोनो मालाय सिख्लायावथ' गोदों साइजआवसो मोनयो ना मागोना आबैमोन आदामोन दा गोसोनानै लादों दा पाम्पुलि एक्ट्रेसनि माबाबो दङ सार थियेटार पाम्पुलिनि थियेटार हाइटआ खमा खमायदों आरो खमा
बिराद दासो एसे गोलोमसावदोंना मोसागासिनो लोगोफोर बिराद एसे गोजांनाय खालामदों दा दे सिख्लाफ्राबो दासो ओंखारबोदों